जोबोद गोजोननाय मोन्दों। स्पेसियेलि आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 22थि जे बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया गाजा गोमजायै जाफुंलांबाय आरो आङो जे मिथिनो मोन्दों जे बे आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जे फैगौ समाव सोलोंथाइ बिथिं, समाज बिथिं, गेलेनाय बिथिं गासिबो बिथिङाव बिथांमोनहा खामानि मावनो लानायनि जे असिलायै जे बिथांमोनहा जे डेलिगेटआव थांखि लादों बे हिसाबै बिथांमोना बर' हारिनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौनि जिबायदि जे हाबाफारि जे होलांदों बे हिसाबै बिथांमोना मोनफा मोनफा गासिबो बिथिङाव जे खामानि मावगोन आरो बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे गेरेमसा हारि दानांगौनि जे गासै बाथ्रा बे बाथ्रायाव बिथांमोनहा जथेस्थ' भाबै साक्सेस जागोन आरो बिथांमोना इयुनावबो बर' हारिनि जे गासिबो बिथिङाव खामानि मावनाय बिथांमोना साग्रिद जानानै मावलांबाय थागोन। सार बिटिआर रेकर्डआ थफिनाय महर लादों दा बे मोगथाङाव गेवलांसार महर लानो माबायदि? बेथ' जौसेयाव जौसे जोङो जे नुदों जिहेथु जोङो मैयाहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जा थामहिनबा एनडिएफबि प्रग्रेसिभनि बारग' दैदेनगिरि लोगोसे आसाम सरकार आरो भारत सरकार जे बे 3 खनायारि मोनसे सावरायनाया दिल्लीयाव जानानै थांबाय आरो बे हिसाबैनो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि दैदेनगिरि गासै बिबानगिरि जे सागान होगिरि बिथांमोनहा जे भारत सरकार आसाम सरकारजों सावरायलायनानै मोनसे सिद्धान्तआव फैबाय जे जिहेतु डिलिमिटेसननि जे बाथ्रा लोगोसे दायो जिहेतु बिटिआरनि जे बाउन्डारि बारायनायनि खोथा जे बे बाथ्राखौ लानानै गोथौयै आरो गेबेङै सावरायलायनानै जे सिद्धान्त लानाय जायो जे फैगौ मार्च दाननि गेजेराव 2023 मायथाइनि मार्च दाननि गेजेराव जे बाउन्डारिनि खामानिया जे दाफुंनानै होनांगौ लोगोसे जे बिटिआर ओनसोलाव बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोर बेवहाय रेलगारि कच फेक्टरिनि बाथ्रा बेनिफ्राय एग्रिकालसार इउनिभारसिटिनि बाथ्रा आरो बिनिफ्राय बिभिन्न जे अनुस्थानफोर जे दाफुंनांगौ दा गायसननांगौनि जे हाबाफारिफोरा मोनसेनि उनाव मोनसे गोख्रैयै जाफुंनांगौनि थाखाय जों दाबि खालामनाय जायो। बेजों लोगोसे स्पेसियेलि मानगोनां रन्जन दैमारि सार जे बिथाङा आथिखालाव दाबो जेलावनो दं आरो हाइनेस नन हाइनेस केसफोरखौ लानानै जेलाव दासिमबो बिथांमोना जुजिनानै दं एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफोरा आरो दायो जायफोर रिहेबिलिटेसननि बाथ्रा आरो बेनि अनगायैबो केस उइद्र'नि बाथ्रा बेखौ लानानै गोथौ आरो गेबेङै स्पेसियेलि सावरायलायनाय जायो। गिबियावनो आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि मिडियाफोरनिसिम आरो बिटिआरनि गासै रायजो राजाफोरसिम गोदान बोसोर 2023नि आरो फैबाय थानाय मागो दमासिनि मुङाव गोजोननाय खुलुमनाय आरो गोथार मोनसे गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। बे समायावहाय जे आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो नैबे बर' रावनगर गामि आफादनि गेजेरजों बा बानजाय आफादनि गेजेरजों जों बे हाबाफारिखौ दिनै साननैनि हाबाफारिनि गेजेरजों लादों। थांनाय मैयानि 10 आरो 11 बे खालारखौ लानानै थांदों आरो बे हाबाफारियावनो जों बाहागो लाफैनो हादों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव बुंथिगिरि जनक उजिर सार बिथां आरो बेयावनो माखासे जोंनि गोबां डिगनिटरिसफोर दङमोन। जोंनि आगुनि आफादगिरि बा गायसनगिरि आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिथिङाव समाजाव खामानि मावनाय डिगनिटरिस बिथांमोन दङमोन आरो बे समावहाय जे मोनसे जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव जौगानायनि थाखाय खौसेथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे खामानिफोरखौ मावबाय थादों बे मावनाय हाबाफारिनि गेजेराव मा थांखिफोरखौ लादों आरो इयुनाव मा मावलांगोन बेखौ लानानै बिथां गाहाय आलासि जनक उजिर सारा मोजाङै जोंनि गेजेराव क्लियार खालामना गालांदों आरो बे समायावहाय जों बेखौनो मोनसे नोंथांमोनखौ हांख्रायनो सानो बा रायजो राजाफोरखौ बुङो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा समाजखौ सिबिनो समाजनि रैखाथिनि थाखाय बा बर' हारिनि गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थियानो जा रांखान्थियानो जा समाजखान्थियानो जा राव थुनलाइ बे गासैखौबो जौगाहोनानै मोनसे गेरेमसा हारि दानायनि मोनसे जे आदर्श खान्थि बा सिमां दिनै बे सिमांखौ लाबोनानै जेरैबायदि जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफ्रा बिहोमा होलांबाय दिनै दासिमबो जोङो बेखौनो नुयो आरो रायजो राजाफोरखौ जों खावलायनो सानो जे बिथांमोनाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव फोथायनायखौ लाखिनो थाखाय खावलायनो सानदों। मानोना जोङो बेखौ नुनो मोन्दों जोंनि गेजेराव गोबां गोदान गोदान फरायसा आफादफोर फैदों आरो बिनि गेजेराव गुबुन गुबुन
दान्थे बिदान्थेफोरखौ सृष्टि खालामदों आरो बर'फोरनि गेजेराव जे खौसेथि बेखौ थेर बेथेर खालामनो नागिरदों। नाथाय जोंहा थांखिया बेसो जे जोंनियाव मोनसे डाइलेक्ट जे डाइलेक्टफ्रा जाहैबाय बर'नि गेजेराव राव थुनलाइ राजखान्थि रांखान्थि बे गासैखौ जौगाहोनाय। दिनै बे जौगाहोनायाव गोबां बिथिङाव जोङो जुदि दान्थे बिथे खालामालासिनो बा ससियेल मिडिया इउटुब फेसबुकनि गेजेराव जुदि दान्थे बिथे खालामालासिनो जों मोनसे हाउसआव क्ल'ज दरनि गेजेराव आरो बेबायदिनो जोङो मोनसे जोङो टेबोलाव जिरायनानै जेन' जों बेफोरखौ जों रेक्टिफाइ खालामनो हायो। जों बे खान्थिखौ जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन गागि जोंनि सानसुमैगिरिफोरनि खावलायनाय बेनिखाय जों खावलायनो सानदों जों जेसेबांनो जोङो मोनसे प्रेसारजों जों बुंगोन एसेबांनो निउटननि थार्ड ल'आ जोंनि गेजेराव सिस्टेमा जागोन। बेनिखाय साफ्रोम जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोनखौ बा बिदा फंबायफोरखौ गुरै खावलायदों ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों जेन' जोङो दान्थे बिदान्थे लाबोआलासिनो जोंनि गेजेराव जिफोरखौ जों रेक्टिफाइ खालामनांगौ दङ जेखौ जों कारेक्सन खालामनांगौ दङ बेफोरखौ जोङो खालामनो जेन' क्ल'ज दरनि गेजेरजों जों हायो। जेन' गुबुन गुबुन जोंनि खाथियाव थानाय बा गुबुन गुबुन जोंनि खाथियाव रायजो जानाय गुबुन हारि माहारिफ्रा जेन' जोंखौ आसि थुनानै बा जोंनि गेजेराव जोंखौ सोमखारिनानै बा जोंखौ गाग्लोबनो नासयनो आरो गुबुन मोनसे कनस्पिरेन्सिखौ जेन' खालामनो खाबु मोना बेखौहायनो जोङो मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा जिहेथु आलादा रायजो सोरजिनांगौनि गेजेरजों जेरैबायदि खामानिखौ मावबोदों आरो मावलांनो नागिरदों बेफोरो जोंनि मोनसे इन्टारनेल एजेन्डा हिसाबै बा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे स्टेन्डिं बा जोंनि क्ल'ज दरनि मोनसे एजेन्डा हिसाबै बेखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा बांद्राय खुगाजों बुंनायखौल' खोनायालासिनो दिनै मा मा बिथिङाव खामानि मावलांदों बेखौ एसे बुजिनानै जोंनि गेजेराव फोथायलायनायफोरखौ लाखियोब्ला जोङो फोथायो बा आङो दख'रा आफादनि सासे आफादगिरि हिसाबै आं बेखौनो रायजो राजानिफ्राय मिजिंथि खालामो आरो गुरै खावलायो जेन' जोङो ससियेल मिडिया बा इउटुब फेसबुकनि माखासे जि ससियेल डिबेटफोरखौ जेन' जों लाबोआलासिनो बर' हारिया खौसेथि आरो गोजोननि गेजेरजों अरायसम जौगागोन बेखौ गेदेर मिजिंथिबाय।